लोगोफोर नोंथांमोन गासैखौबो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायनानै लाग्रोबाय आसा खालामदों नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनैबो ओरैबायदि सान्दुं माने सान्दुंआवनो ओमफ्राय जों मायबा खामानि मावदों आरोना बिराद जानाय बायदिनो बायदि नोंथांमोननो देखायनो र' आंजों मा खामानि मावदों नै बोराय मावथिया मावगासिनो नै खामानि थिनदों आं बेखौ खामानि मावनो होदों देखाय ओमफ्राय नै लोगोफोर फुल जावखुनानै गायनाया लरहायबाय सान्दुं गोसाना ओमफ्राय ओरैबायदि अननो ओंखारबाय माने गाबनोबो ओंखारबाय आङो आयै माने नै लोगोफोर इयाव नै बेबायदि थब्रा थब्रा फुला माबाना दंजोबोमोन आरोना फोनाया रज'ना दंजोबोमोन बेनिखायनो जाब्रब जानायखाय फुस्लायजोब्बाय आरोना ओमफ्राय इयाव दा खुन्था गायबाय नै खुन्था गायदों माने खुन्थायाव फाल्ला होनानै ओमफ्राय नै बेबायदि बाथौ सिङावहाय दोनदोंमोन ना माबा बाल्थिङाव गायनाय फुल बेखौ दोनसिगोन आरो बेनि सायाव खुन्थाखौ गायखांबाय फोजोबनांबाय नै लोगोफोर आयौ सान्दुं गोसाबाबो उपाय गैया फिसाला दसे थानानै मावाबानो आंनि फुल दोनग्राखौ मिन्ना दे बाल्थिंसो इयो हास' दोनदां माने कालारनि बाल्थिं नै बायख्लाबाय बोराय जानायखाय आइदि वाव लोगोफोर नै एल'भेराबो दंलायो मोजां नुबायना लोगोफोर आंनि फुल गार्डेनखौ नाय मोजां नुदो आंथ' मोजां नुदो आंनि नालाय आं देखायनि र' खाथिनिफ्राय वाव लोगोफोर नै आंनि फुला नै बेवहाय एल'भेराबो दंबावो नै एल'भेराया मोजां जायिनि थाखायनो आं बेखौ इयाव दोनबाय आरोना ओमफ्राय नै बे सिजौ फुल ओरैबायदि साफा बारो माने बियो बारबाथाय ओमफ्राय आंनि कन्टेनारखौ मिन्ना आरोना बयामखौ माने बयामफोरखौनो थुफ्लंलि दोनलाबायदां माने बायनो फैसा गैयाना ओंखायनो नै बे जाबाय जानाय थाव बथलाव दोननाय नै बरिया नुदोंना लोगोफोर जानाय थाव बथलावनो दोनदों आं बेखौ नै लोगोफोर नाय सबबो बाल्थिं गोजा नै बेफोरो नैबे बयामसोमोन ओमफ्राय गासिखौबो माने आं बिदिनो मोनसे खालामना दोनदों आरोना आइडिया थाब्ला गासिबो बुस्थुआनो खामानियाव फैयो नुवाखै थाव जानाय बथल मानि नै ओमफ्राय लोगोफोर नै गाहायावबो फुल दङ आरोना बेखौ गायफिनाबा मा उपायबाव दा थेंक इउ आंखौ खामानियाव हेल्प होनायनि थाखाय मा इसे मावथि नोंलाय बोरो नायनि लाजिलायदों दे नैखौ जावफै बेखौ लरहायबाबो गायना दोनथ'नोसै माने सान्दुंजोंसो लरहायदों बेयाव हा दंखायोना नै थांफिनखागोन बे जायखिजाया इ जरावनो गायजागोन इ जरावबाबो गायजागोन इयावनो एख' नङा दे वाव लोगोफोर नै बरिया नुखाबायना बरिया नुखाबाय दा ओमफ्राय सिङाव अनेक फुल गायजाबावसिगोन आंनिया नै खिन्थु इयाव मोनसेबो बायनाय फुल गैया आरोना सबबो मालायनि खांना गायफैनायसो बे सिजौ फुलाबो बियादै जानायनावसो बिनानै गायफैदों आङो जि मोजां बारखायो बारबाथाय गलाबनो पिंकनो ओमफ्राय नैबेबो बिहामजो जानायनि सोलायना गायफैनाय नैबेबो ओमफ्राय नैबेबो बियादै लाहानिसो आरोना सबबो ओमफ्राय नै लोगोफोर फाइनाल लुक जाबाय आंनिया माने
मा होनगोन बेखौ फुल दोंग्रा खालामनाया आरोना मोजांबाबो गाज्रिबाबो नोंथांमोनजों आङो जेखौबो शेयार खालामखायो नालाय बेखौबो नोंथांमोनजोंनो शेयार खालामनो होनना साननानै भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामलायदो लोगोफोर ओमफ्राय आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो ओमफ्राय नै बिराद हेल्प होग्राया जायनि न'आ नै बारजों बायनायखौनो फाहामनो हायाखै दे दाबो दाखालि बिराद गिदिर बारहुंखा फैनायाव माबानायखौनो हेल्पारानो आंनिया साबुल आरि हैनो ओंखारदों थेंक इउ आंखौ हेल्प होनायनि थाखाय आरोना माने खुन्थाखौ बेसो दानदों हाखरखौबो बेसो जावदों नालाय ओमफ्राय दोननायाल'सो आं दोनबाय बेखायनो थेंक इउ होनबाय आरोना ओमफ्राय नै लोगोफोर आंथ' मोजां नुदोंना स' बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय